सिकनाझार बिया बाथौ थानसालियाव 37थि बोसोरसालिया जथुमा आरो खेराइ फुजा खुंदों। गुबुन गुबुन बोसोराव खुंनाय बायदिनो देग्लायबो मार्च दाननि 2 आरो 3 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै क'क्राझार सिकनाझार बिया बाथौ गौथुमा 37थि बोसोरसालिया जथुमा आरो खेराइ फुजा खुंदों। मिथिनाय बायदिब्ला बे जथुमानि खेराइ फुजा होनायाव गं 65 गामिनि रायजो राजाफ्रा बाहागो लागोन। दिनै जागायजेननाय साननि फुंबिलि समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय आरो गोथैनि सि बावनाय हाबाफारिखौ मेहेरगोनाङै मावफुंनाय जायो। दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोसावनो लादों जे जोंनि बे सिकनाझार बिया दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै 65था गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै दिनैहाय जोङो 37थि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे बिराद गिदिर खेराइ फोरबो जोङो खुंफुंनो लाबाय थानाय जादों। दा बेवहाय रायजो राजा गासिबो दिनै फुंबिलि समाव जोङो फिरफिला उरायहोनाय हाबाफारि जोब्बाय। दा बिनि उनाव जोङो आर'ज जागोन, बाथौ आर'ज, आरो बिनि गेजेरजों जोङो सारा जोंनि बाथौ धर्मनि सिबियारि मानब बयखौबो जे खावलायनो सानदों जे जोंनि धोरोमा मोनसे गुवार आरो गोथौ लेभेलनि सिबिजाथाव आरो खुलुमजाथाव खालामनो थाखाय आङो दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानदों आरो फोसावनो सानदों जे साफ्रोमबो गोरों गोरा इउनिभारसिटिनि फरायसुला फरायसुलि आरो कलेज लेभेलनि फरायसुला फरायसुलि गासैबो जोंनि बे धोरोमखौ सिबिनाय आरो फोसाबनाय खान्थियाव जे बाहागो लानो आङो खावलायदों आरो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दानि बे जोंनि फुजा निथि खान्थिफोरखौ फोसाबनायनि असिला लानानै आङो जोंनि बे धोरोमखौ साबना हामना खालामनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। हाबाफारिया जोंहा दिनै बे फुंबिलि समाव जोङो फिरफिला उरायहोखांनायनि उनाव जोङो बाथौ आर'ज खालामगोन, जाहाथे जोंनि बोराइ बाथौ जे जोंनि बे बोराइ बाथौ सिबिनायनि गेजेरजों आर'ज गाबनायनि गेजेरजों जोंनि बर' जाथिनि मोनसे दुलाराय गोजोन सान्थि लाबोयो। बिनि थाखाय जोङो आर'ज गाबगोन आरो बिनि गेजेर जोङो बेलासि समाव जोङो मोनसे डेलिगेसन टिमखौ लानानै बाथौ धोरोमनि जे फोसाबनाय आरो बेखौ फोगोमनायनि असिला लानानै जोङो गुवार आरो गोथौयै सावरायनाय जागोन आरो बिनि एसे उनावहाय जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै जोङो मोनसे 3 बोसोरारि गोदान आफाद दाफुंनानै लागोन आरो जोङो अखाथमब्लेद जोङो बे खेराइ फोरबोखौ खुंफुंनाय जागोन आरो फुंबिलि 9-8 रिंगासिम जोङो फुंबिलि समाव आरो जोङो जोबथा देवसिगिरि आरो जोंनि बाथौ गुरुफोरखौ बिदाय होनाय हाबाफारि थागोन। मिरु एबा जिल्लानिफ्राय सोरबाफोर बाहागो लागोन नामा? जिल्लानिफ्राय जोङो लकेलाव थाखानाय हिसाबै आरो मिरुनिफ्राय लकेलाव थाखानाय हिसाबै जोङो बिथांमोनखौनो बेखेवगिरि हिसाबै लादों आरो बोसोनगिरि हिसाबै लादों।